आच्छा मा नामोन बियो सान्दा कमलकाट दं मिरगा दं 2 केजि जानाय 2.5 केजि 5 केजि बेबायदि जानाय दं आं दा मानो जाहोगोन बयनिफ्राय आदारा जिउ फोना थागोन ना दा बियो थांना मोनजोबसिगोन देरबायलै जसेस्थ' देरबाय बेखौ जाया बे गोजाखौ जाया मानो गोजाया कमलकाट दा माबायसो दं बे गोजाया मानिल' जोङो मानिल' नङा मानिल' फुलि बानायबायब्रा माबा गैला सला गैया जोङोबा मोनालै राजखाबान्देन 2 केजि जानाय दं माथाम थांनाय बोसोरनिखौथ' हमजोबाखै दा हमजोबाखै होनोबा खनसे सारजोबनाय सेस जाजोबदों गेला अखानायै थैजोबदोंसो गेला गाग्लिहोनानै साम सारजोबदों गेला जि मोनथाम दाना बिदिजोंसोलै बिदिजोंसो फेदेरजोबखायो बबावथ' मोनबाय थाबावनो मानसि थानायखाय थैजाखैब्रा खाथियाव गावफोरा ओइया देखो थांबाय नामालै थांबाय नामा ए सेस बाल' बुस्थुया गाबोन थांजानो ट्रेनाव दुइगुना नोङो बिदि फाइफ्राव दोनखानायखौ क्या हुआ थैंक यू सिकुरे सिकु सिकुरे सिकु सिकु वाह वाह सेल्फी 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 हगारदो बेखौबो बेयाव खैकेजिसो होनाय ना खैकेजिसो होनाय बारा नाङालै माबासोल' बोखांनो हाबानो जायो कमलकाटखौ आरो ओरैनो 2-3 केजिसो जाखानायखा दा माबाया कमलकाटआ जाबाय जाबाय दे गिदिरसो नै जाबायलै नांबाय एबार गिदिरा नांमारदों जाबायलै ओइ लैथो ओइया देखो नांमारबाय दे ओइ लैथो ओइया कमलकाटआ नांमारबाय एसे गोरोंखासो माथो मानसियाबो गोबाव फैनाय नङालै दांग्रोमदोसो नोङो बेखौ मा थांबाय ए सरबना बे माबा खालामखाथारलै दङ जायो ना जाबानो जायो ने ना जाबानो जायो जागोन दे जाबाय दे जाबाय हगारनांला बेखौ आरो मानैसो थाबावबानो जाबाय एसे बुथुमदों आं सानखानाय बे खुंथाव नांनायखौ बारा थिग जायाखै बिराद गिदिर दं बेयावनो जोबबायलै बेयावनो हायथाबायबा बाराद्राय नों माबायाव होबायलै एसे साइडआव होबाबो जायोमोन सान्दायानो भर्ति जाजोब्बाय आयै जेयानो भर्ति जाजोब्बाय रायजोफोर नुदोंना नायालाय देरबायमोन बेनो दे बोखारदो दे ए बारा गोबाव दोना दे नङाबा एबार देरसिगोनलै थांनाय बोसोरना एसे माबा जादोंमोन ना एबार सान्दाल' हगारदों नामा आंलाय हा बेलेगफ्रा एसे माबा जायो ने बेलाय हारसा जाग्राफोर हारसा जाग्रा बियो
हारसा जाग्रा बावसो मा होनो बेखौ काटला भकुवा आयौ बेखौ जागोन दा गिदिरखौ आं बेखौनो जाथारगोन जाबाय दे दे जाबाय दे जों साब्रैल'आ जागोन नालाय बारा नांलाया बाखुदावनानै सेस खालामखागोन बेयो थानाय बोसोरनि बियो बाल्थिङा लाखिनो हायालै बेखौ जोंना चाइनिस माबानिफ्राय बारा गोजान जाया नालाय उदालगुरिनिफ्राय नङा होमबा उदालगुरिनिफ्राय खाथि जायो नालाय चाइनाया ओंखायनो बेखौ हगारखानांखागोन ओइया देखो बिदि गारहर जायोबा खिन्थु बिराद नाया थाब देरोनोलै खोमाया गावोसो माथो बिराद बारो बिसोरलाय बिदि गावजों गावनो रायजोफोर नायलाय नै माबायदि मोनदों दुब्लि बारियावनो जोङो माबा माबि खालामगासिनो दं नालाय ना बोनायखौथ' दहाय नुखाबायानोसै नै आरो बे खाथियावनो नै माइबो गायगासिनो माइआ नै सोमखोर सोमखोर जाबोबाय साननैसोनि उनाव मोजां नुसिगोन मासेखौ गोदाखांबाय जोंना बे साब्रैजोंनो जानोसै जों एवनानै जानोसै जोंहा गोदाखांबाय नालाय दा बे जायगायावनो एवसिगोन जाहैबाय जों बनखौबो जों जगार खालामखाबाय बे बनजों ओइ साराय लाबोगासिनो जोंना मा मा लाबोबावखोब्रा जासिगोनदां माथो खाना हायले हाय थब थब जानांगौ हायदो थब थब संदो थब थब जानानै थांसै रे नङा रे होनदोब्रा नोंबो बेयाव दोङो ह नै बेयाव दोङो हा जोंना बे लोगोआ फुख्रि फिसा जावना लादों मालाय गोजोन गोसो बायदि जानो हायि जाहैबाय बेहा मालाय नङा होमबा आरो लोगोसेनि माइफ्राबो बेयाव दंखायो जाहैबाय बेहा देलै बावला थब थब खामदो थब थब खामदो थब थब जानानै थांसै रे बोथोरफ्राबो हामा चिकू ओ चिकू का हो ये अड़िगी चिटा कना चेलिका है हुजुमे है चिटा राम रसो ओरै बर' बाबालाय मा जाखो खावलायदों नेगासिनो खावलायनायखौ दा मोनाबाथ' खोमसि जागोन ना मोनाबालाय मालाथो स्रां जाफिननो मोनाबा खोमसि जागोन ना
बारा एसे बार बारनांगौमोनलै होमबाना एसे मोजां मोनगौमोन आरो गस्ला गिन्दि गामसा मोजां गैला आंना थास' हायै हायै अमानि आदार मोनदोंमोन दा मालाय मजाखौ अरजानांगौबा हले हाथाया बिराद रोजों रोजोंथारलै हनै थांखागोन 3-4 हाजारा थांखागोन बाहेरायाव जानाय आरो बिदि माबाखायाव जानाया एसे फाराग थामारोलै गोथावसिनबो जायो न'निखौथ' जेनेबा हिनजावा संनानै होनायखौथ' गोथाव माबायदि बेसेबां गोथाव बेसेबां मा बेखौ मिथिखायो बाहेरायाव नों जानाया एसे आलादा आरो गारगा मुर्गि दाल बराबर ने औ नंगौ दा न'नि दाउबाबो माबा दालि बायदि जायोनो गोबाव माथो एसेल' हो बिनि थाखाय लाबोखानायखौल' माथो एसेल' होखो नङाबा थावा नाया बाजि गैयालै बेरेन दाख्लै बिल मोननाय सेरसे मिलायनाय दा बिदि खालामनाङा आंखौबो लांफानाय खालामा गैया देखो दुङाखै बे अरखौल' फुदुंबाय थादो जिउ जिउ बोथोराबो जि मोजांलै सयथि ओंखाम सोंखाम बेयावनो जाजोबखानोसै ने रायजोफोर नायनानै माबायदि मोनदों एसे खोन्थाहरदो दै आं हले हगारलाबायबाय नोंथांमोनहा नायनानै एसे खोन्थाहरलाबायदो माबायदि मोनदों बे लकेसनानो जाबाय उदालगुरि टाउन खाथिनि गामि बेनो ओमफ्राय बिनिनो फुख्रिनि नामोन बियो दिनै बे बोसोराव फार्स्ट टाइम जोंखौ जाहोबाय आरोखि बोसोरथाम जानायमोन आरो बे दिनै बोखांनायानो बेनिफ्राय जोंनिफ्राय आशीर्बाद लासिगोन बियो जेनेबा जिखुनु जाया माबाफ्राव खर्मफ्राव खामानिफ्राव साक्सेस जानाय हिसाबै जोंनाव बे बोर लानाय जादों आरोखि दिनै आंना जि बुङो बेनो जाजोबो नालाय 32टा एकदम हाथाया जानायनि लामायाव मोनजानायनि लामायाव बेखौ फोमोनग्रोथारनोसै बानलुआ बोरो बानलुआ गैया माथो बानलु गोथाङा गोमोनसो ए गोथां नांगोन ना बानलु गोथां लाफा दै जिरि जिरि खामो खिंखिरि सनानि गिन्दिरि खामबाय एसे बेलथायना खालार जाबानो जायोलै जाबाय जोंना दा टाउन गोदानाव जायो दा रागोन मोनजानायनि माबायाव लामायाव फैबाय आंबो एसे जानाय नायसैलै रायजोफोर गाज्रि मोनाबा खोनाबाय एसे जाबायलै जाबायलै जाबायबा जेबो जाबाय बे बिदि जाखायोना बेलाय जाबाय बरिया एवगासिनो दंबावो बर' बाबुआ दाबो फैदियाब्रा
बै हांसो राजाखौबो माब्लाबा लिंबाबो जायोसैलै हांसो राजायाव जि मोजां मोजां दं नोंसिना बै नुवाखैनो हांसो राजाया हांसो राजा दं बेहा मालाबा फुजा फैनानै बिदिनो लाबोनोसैलै माब्लाबा सम जायोबा फैदो औ औ बाइक ओइ दसथाना सेनेने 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 ने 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 होनबाय